खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझाराव फिन दुंहाव थासारि पुलिस थाना बेंखननाय गोख्रों धर्ना होनाय बायदि जादों क'क्राझार जिल्लायाव आरो बेनिख्रुइबो दुंहाव थासारिसिम जाबावनो हागौ बेखौ नोजोर होनानै BNS नि सेक्सन 163 नि सिङाव माखासे हेंथाफोर फोसावदों फोरमायथिनो गोनांदि क'क्राझारनि पाथारघाटआव जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि जादों क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय पाथारघाटआव जिनाहारि खालामनाय जाथाय जादों 38 बोसोर बैसोनि खर' गाज्रि सासे आइजोखौ जिनाहारि खालामदों राफिकुल इस्लाम मुंनि सासे दुथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला राफिकुल इस्लामा धुब्रि सापरनि थागिबि क'क्राझाराव लामानि खामानि मावनो थाखाय थाफैदोंमोन बेयावनो जिनाहारि खालामदों 38 बोसोर बैसोनि खर' गाज्रि सासे आइजोखौ जिनाहारि खालामजाखांनायनि उनाव आइजोआ जेब्ला थांनानै माखासे सुबुंफोरनो फोरमायथि होयो अब्ला खोथाया बेसेबां सैथो बेखौ मिथिनो थाखाय खर' गाज्रि आइजोखौ लानानै फैनाय जादोंमोन बेयावबो आइजोखौ आथिङाव हमनानै लानानै थांबावदोंमोन उनाव गोबां सुबुं थुबुर जानानै दुंहाव थासारि खालामनायावसो थिखादारा पुलिसनो खौरां हरनानै राफिकुल इस्लामखौ पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों बेबायदि गुबुननिफ्राय खामानि मावनो थाफैनायादि एसेबां साहस बेखौ लानानै गोख्रों खुद्रिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा विश्व हिन्दु महासंघ क'क्राझार जिल्ला कमिटि मातृ शक्ति आरो जायगानिनो आफादफोरनि दैदेननायाव गोबां आइजोफ्राबो ओंखारनानै क'क्राझार पुलिस थानाखौ घेराव खालामदों बिथांमोना पुलिस थानाखौ घेराव खालामनानै बांलादेशि गो बेक स्लगान होनानै गोमसार होनायजों लोगोसे दायनिगिरिखौ जाहाथे रायजो राजानि आखायाव एंगारनानै होयो आरो सरकारा बेनि सायाव मानो जेबो राहा लायाखै बेफोरखौ लानानै गोख्रों खुद्रियो रागा जोंनाय रायजो राजाफ्रा उनाव थासारिखौ नोजोर होनानै क'क्राझार जिल्लायाव BNS नि सिङाव सेक्सन 163 खौ फोसावनानै होयो सेक्सन 163 नि सिङाव माखासे बन्द'फोर फोसावो जेरै क'क्राझार जिल्लानि सिङाव साब्रैनि बांसिन सुबुं थुबुर जानो मोननाय नङा धर्ना होनो मोननाय नङा लामा सामा जथेनो बा बन्द' खालामनो मोननाय नङा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननिफ्राय गनायथि लायालासे बेफोरखौ जेबो खालामनो मोननाय नङा स्लगान होनानै होख्रावनाय बेनार लानानै धर्ना होनाय लावथि सिखा गोफार हाथियार अर सावग्रा मुवा बेसाद बमा बायदिखौबो लानानै गिदिंनो मोननाय नङा सोरखारि मावथिफोरखौ डिउटि मावनायनिफ्राय होबथानो मोननाय नङा गनायथि गैयालासे मेला खुंनो मोननाय नङा मटर साइकेलाव सानै गाखोनो मोननाय नङा बेनि अनगायैबो जायखिजाया सोरखारि मावख' एबा धोनफोरखौ सिफायोबा साजा होथावना साननाय जागोन होननानैबो रोखायै मख'दों लोगोसेनो ससियेल मिडियायाव गोसारनाय जायखिजाया खोथानि सायाव जाहाथे फोथाया बेनि थाखाय सांग्रांथि होयो आरो बेफोरबायदि नंखाय खौरां ससियेल मिडियायाव फोसावनायखौ खौरां मोनोबा बा नुनो मोनोबा क'क्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननि कन्ट्रल रुम 8471875491 खेबसे बुंबावनि 8471875491 बे जानबुं नाम्बाराव जाहाथे खौरां हरो बेनि थाखायबो खावलायो माखासे आफादनि दैदेननायाव बन्द' होनाय रेल लामा जथेनाय राजा लामा जथेनाय धर्ना होनाय बायदि गोजोन गैयै थासारि जानो हागौ बेनि खौरां मोनदों होननानै फोरमायथियो पुलिस बिफाननिफ्राय चिरां जिल्ला बिजनीनि बर'लावआव थानाय थेंफाख्रि फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै जोबथा सान थांनाय 9 जानुवारिनिफ्राय जागायजेननानै दिनै जोबथा सान दिनैनि गेवलां मेलाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ बेखेवनानै होगोन मैयानि सानाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाय जादोंमोन लोगोसेनो बिजाब बेखेवनाय बान्था राननाय बर' थुनलाइ आफादनि गोदान मावफुं आफाद दानाय बायदि हाबाखौ लानाय जादोंमोन बेनि अनगायैबो फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय हाबाफारि लादों जेराव प्रफेसर साइन्टिस्ट IAS ACS आजिरा मोननाय बा मावबाय थानाय बिथांमोनखौ लेंहरनाय जादों बर' थुनलाइ आफादनि खामानिया माब्लाबाबो जोबा हारि दानायनि खामानिखौ जेरैबायदि मावनांगौ बेबायदि मावलांबाय थागोन होननानै फोरमायथियो बर' थुनलाइ आफादनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ बोसोराव खमैबो खेबसे खुंथारनो नांगौ मानोना बर'फोरा सेरखाय बेरखाय जानानै दङ नेपाल बांलादेश बायदि हादरफोराव बर'फोर बिथांमोनहा थानानै दङ बिथांमोनहा जाहाथे बर' थुनलाइ आफाद बायदि मोनसे कमन प्लेटफर्माव फैनानै गोरोबफैनो हायो बेनि थाखाय खुंथारनो नांगौ होननानैबो बुंथियो हारिनि जौगानायखौ साहित्य बा थुनलाइनि मानदान्दाखौ नायनानै मिथिनो हायो बेनिखायनो थुनलाइया गोनांथार थुनलाइनि सायाव सावरायनाय जानो नांगौ गथ'साफोरनि गेजेरावबो सावरायनायखौ लाबोनो नांगौ होननानै बुंथियो बर' थुनलाइ आफादनि खुंफुं आफादनिफ्राय
बिहामजो खारनाया जोंनि समाजाव जाफ्लेबाय थानाय मोनसे जाथाय। गुबुन गुबुन बिहामजोआ गुबुन गुबुन जाहोननि थाखाय गावबा गावनि न'खौ गारनानै खारो। खायसे बिहामजोआ फिसायनि बा न'खरनि थासारिजों गोरोबनो हायैनि थाखाय खारो आरो खायफा बिहामजोआ गोदान हौवा नागिरनानै गावनि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय खारो। बेखौ जों बिजिरनानै नायनो नांगोन आरो समाजखौ फोसाबनो नाजानो नांगोन जाहाथे बेफोरबायदि बिहामजो खारनाया जोंनि समाजाव जोबो। मानोना बिहामजोफोरा फिसा गारै खारनायजों बै फिसाफोर बा उन्दै गथ'साफोरनि इयुना खोमसि फारसे गोग्लैलाङो, जाय जोंनि समाजनि थाखाय आरो जोंनि हारिनि थाखायनो खहाखौ लाबोगोन। थिग बेबायदिनो खामारपारानि सासे बिहामजोआबो गोमानानै दङ। चिरां जिल्लानि खाग्राबारि पस्ट अफिसनि सिङाव थानाय खामारपारा लांदांपारानि रन्जिमा बसुमतारी बिथाङा गोमानानै दङ। थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो गोमानानै दङ होननानै फोरमायथिदों। गावनि 7 बोसोर बैसोनि जानिक ब्रह्म फिसाज्लाखौ गारनानै बिथाङा बहाबा थांदों। दिनैसिमबो न'फारसे गिदिंबोफिनाखै। खामानि मावनायनि मुङाव बिथाङा न'निफ्राय ओंखारलांदोंमोन होननानै फोरमायथिदों, नाथाय न'सिम दिनैसिमबो गिदिंबोफिनाखै। बेराफारसेथिं फिसाया दिनैसिमबो रन्जिमा बसुमतारीखौ लामा नायनानै दङ होननानै फोरमायथिदों। बिथाङा माब्ला न'फारसे फैफिनो बेखौनो बिथाङा नेनानै दं। बेनिखायनो रन्जिमा बसुमतारीया जुदि बहाबाफोर दङबा आरो बे खौरांखौ बिथाङा खोनादोंब्ला बिथाङा जाहाथे न'खराव खेबसे खौरां हरो। नङाबा ओनसोलनि सुबुंफोरा जुदि रन्जिमा बसुमतारीखौ नुसनबायोबा बा रन्जिमा बसुमतारीनि सोमोन्दै माबाफोर मिथियोबा जाहाथे खौरां हरो, बेनि थाखायबो खावलायहरदों न'खरनि सोद्रोमाफोरा। खौरां हरनो थाखाय 8720941639 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोना फोनांजाबनो हागोन। खामानि मावनायनि मुङाव बिथाङा न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय दा न'निफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि न'आवबो गोबां खामानि ओंखारबाय। बिथाङा गोसो जायोब्ला न'आव फैनानैबो गावनि गोसो बायदियै खामानिखौ मावफैनो हागोन होननानै खावलायहरदों। लावखार ओंखाम जानानै फैनाय फरायसाफोर गाखोनाय गंसे बासआव अन्थाइ खुबैनाय जाथाय जादों क'क्राझाराव फिन आरोबाव दुंहाव थासारि। क'क्राझाराव गोजोन गैयै थासारिया आरोबाव जाबावनो मोन्दों। खर' गाज्रि सासे आइजोखौ जिनाहारि खालामनाय जाथाय जानायनि उनावनो क'क्राझाराव दुंहाव थासारि जादों। रागा जोंनाय रायजो राजाफ्रा धर्ना होफुबाय थानाय समावनो लावखार ओंखाम जानानै फैनाय बासआव अन्थाइ खुबैनायजों लोगोसे बास सालायग्राखौबो बुदों। बे अजदखौ होदों बास सालायग्राया। फोरमायथिनो गोनांदि बासआ धुबुरी बालाजानिफ्राय सरलपारायाव लावखार ओंखाम जानो थाखाय थांदोंमोन। फरायसाफोरखौ लानानै लावखार ओंखाम जानो थाखाय थांदोंमोन, नाथाय सरलपारानिफ्राय फैफिनबाय थानाय समावनो बासआ धर्ना होनाय सुबुंफोरजों मोगा-मोगि जाफैदों, जेराव रागा जोंनाय रायजो राजाफ्रा बासआव अन्थाइ खुबैनायजों लोगोसे बास सालायग्राखौबो बुदों। बे जाथायखौ लानानै फरायसाफ्रा सोमखिखांदों। बासआव फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरबो दंमोन। जाथायनि उनावनो बिथांमोनहा सोमखिखांनायखौ फोरमायथिदों। 3 बा 3नि बांसिन गथ' खाङोब्ला बैफोर बिमाफोरनो बान्था होनो थाखाय सिगांदों आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। गावनि ओनसोलाव 3 बा 3निफ्राय बांसिन गथ' जोनोम होनाय बिमाफोरनो बान्था होनो थाखाय सिगांदों बिस्वजित दैमारि बिथाङा। बे खोथाखौ बिस्वजित दैमारि बिथाङा गावनो फोरमायथिदों आरो गावनि ओनसोलाव 3निख्रुइ बांसिन 4, 5, 6 सिमहालागै फिसा खांनाय बिमाफोरखौ सिनायनो हादों होननानै फोरमायथियो आरो बिथांमोननि फारिलाइखौ दा बानायनाय जागासिनो दङ। बिथांमोननो बान्था होनाय जागोन आरो बेबायदिनो गोबां फिसा खांनाय न'खराव मदद होनो नांगौ होननानैबो बुंथियो बिस्वजित दैमारि बिथाङा। मानोना जोंनि सुबुं अनजिमाया खम जालांगासिनो दङ बा बाङाय जालांगासिनो दङ होननानै फोरमायथियो। बेनिखायनो बेफोरखौ थुलुंगा होनो थाखाय गोबां गथ' खांनायनो बान्था होनो थाखाय सिगांदों आरो गोबां गथ' खांनाय बिमाफोरखौ मदद होनो नांगौ होननानैबो बुंथियो बिथाङा। आसामनि फिसा लाभलिना बरग'हाय बिथाङा ग्रेटार नयडानि गौतम बुद्ध इउनिभार्सिटियाव खुंजानाय इलाइट मेन एन्ड वुमेन नेशनेल बक्सिं चेम्पियनशिपआव देरहानानै सनानि मेडेल देरहासार जानो हादों। 70निफ्राय 75 केजि केटेगरियाव बिथाङा देरहासार जानानै सनानि मेडेलखौ देरहासार जानो हादों। गौतम बुद्ध इउनिभार्सिटियाव खुंजानाय इलाइट मेन एन्ड वुमेन नेशनेल बक्सिं चेम्पियनशिपनि फाइनालाव बिथाङा देरहानानै सनानि मेडेलखौ देरहानो हादों। ओजोंहाय अंकुसिता बर' बिथाङाबो 57 to 60 57निफ्राय 60 केजि केटेगरियाव बाहागो लानानै ब्रन्ज मेडेल देरहासार जानो हादों आरो इतिमनि गगैया 65निफ्राय 70 केजि खथायाव गेलेनानै ब्रन्ज मेडेल देरहासार जानो हादों। बिथांमोनहा देरहासार जानानै आसामनि गोग्गानायखौ लाबोनो हादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।